दिनैनिफ्राय बिन्दास सिन्ता गैला न'खरनि जेसेबां धन सम्पति थाखा फैसा सना रुफा लुथिना लाना फैनो हाखाजोबखाबाय आङो बेगाथ' जि गिलिर जाखाबाय फैसायाथ' बारा गैया सनाफोरानो 7 केजिसो जाखागोनदांहाय जि गिलिर जाखादों माथो बेखौ न'आव लांनानै आइखौ फुस्लायनानै फानहैजोबनोसै बेसेबां थाखा मोनगोन आयु बे थाखाजों बेसेबां इन्जय खालामनो हागोन आंनि लाइफआव एसेबां बुरजा सम्पतिफोरखौहाय आइया जोंनो होआखैमोन आरो हाबायाव खम दामि सना होनानै अरिजिनेल सनाफोरखौहाय सिखोमानानै दोनजोबदोंमोन जेसेबांखि सोलो खालामनानै बाखर सिङाव दोन हा सिङाव फबनानै दोन आलमारि सिङाव ताला मारि थेनानै दोन अब्लाबो हाया नोङो आयै आंजों नों हाया एसेबां बुरजा थाखा फैसा सना रुफा आयो बेफोरखौ आङो थि समावनो गोसोखाङामोनब्ला खावनो होननानैहाय बेसेबां लस जासिगौमोन आङो आयै आंनि खाफाला मा एसे मोजां थि समावनो बेफोरखौ गोसोखांनानै होबाय नङाबाथ' आं बेफोरखौ मोननाय नंथारामोन बेफोर गासैखौबो सोरांस्रि नङाबा बेनि फिसानि थार नामावसो खालामनानै होजोबगौमोन बायदि मोनखादों आं बुरैखौहाय सर आं बासिबाय आं मोनजोब्बाय सोंबा बुंनोसै आंलाय मा मिथिगौ नोंसिनो बेसेबांखिनि सना दं होननानै आंथ' मिथिफेरानो आंलाय बोरै खावनो होननानै बुंनोसै है खावनायखौनो हाबायबा थगायनायखौनो हाया जायो नामा माबा मोनसे खालामनोसै थगायनायखौबो थाब न'आव थांनांसिगोनहाय दा न'खरनि मानसिफोरा सोरबाफोर नुयोबा जारलासो जागोन आयै सोरखौबासो लोगो मोनबावबाय नै माथो जोमैसोलाय बहा थांनो नागिरदों नोंलाय बहा थांनो आरो आखायाव बेग लाबालाय बहाथो थाङो टाउनफोराव थांगोन नङाबा बहाबा आलासि जानो थांगोन नङाबा न'फोराव थांगोन आरो बेग लानाय नुखाराखै सोरबा गामि बेराय नामा बहाबा थांगोन बेखौ मिथिखानांगौ हाबाब जोमै बेसेबांखिनि सोंनायखौनो एसेबां खाराब बुंनांगौ जाबायना नोङो बहाबा थाङो बेखौथ' मिथिखादों ना न'आव थाङो ना टाउनाव थाङो ना आलासि जानो थाङो नामाथ' थागोन ना बहा थाङो बेखौसो सोंदों दा आंलाय आयु जोमै बेगा जि मोजांखा मोजां नुदोंहाय आं फसायसोदों कालारखौबो आं फसायसै बिदि आयु हले आं लानानै नायनि आंखौ समायगोन ना समायाथाय दामदुलिलिथारहायना आंबो समायबा आंबो मोनसे लागोनहाय हरलाय जोमै समायमारदोंहाय आंखौ समायमारदों आयु समायमारदों आंबो लागोनहाय मोनसे बिदिनो बेसे लागोनहाय जोमै ओइ लाजिया नामा नोङो मालायनि आखाइनिफ्राय बिदि बेगखौ सिख'नानै लानो आयु माबायदि आखल गैयि सिख्ला बेलाय हर आहा टाइमा सर्ट जादों ओरैनो मा टाइम थोखायाखै आंहा देरि जागोन हर जल्दि हर रहाय मा जोमै आंहा बिदि बेग गैफेरा लाफेरनो मोनाखै आङो बेनिखायनो फसायसोनानै लाना नायदों आंबो लागोन ना र' बेसेबां लादों बायनो हानाय नङा नोंसोरो बेफोरबायदि बेगखौहाय जोंफोरबायदि साखरि गोनां मानसियासो बायनो हायो गोबां थाखा नांगौ बेखौ बायनोबा दे नोंहानो थिगानो जाबाय साखरियाल हुवा मोनबाय मालाय गोसो बायदि आंहाबो साखरियाल हुवा नागिरना लागोनहाय बेबायदि बेग लानो आयु बेगाबो जि गिलिरखा बेगासो गिलिर ना सिङाव बुस्थु दङ नै माथो फैसा खुस्रा बायदि स्रिं गाबलायलायदों हाब जोमैयालाय फैसा खुस्राखौनो बेगसे सोनानै लाना फैबायदां जानो नंलाहाय जानोलाय बेजों गरबर जाजोबगोन ओइ हरहाय मा आंनि बेगा हरा थांनोसै आङो आयु माबायदिखाहाय जोमैया गावनि बेगखौ सेना लाजानोसो गिखो ना माखो ना सिङाव फैसा खुस्राफोरखौसो लाजाजोबनो गिखो ना माखो आंखौहाय एसेबां बिदि सिख'नानै लाथारबाय दे नाङा दे लाया आङो ओमफ्राय जोमै सोरांस्रिया न'आव दङ ना आं नोंसानावसो थांनो नागिरदोंमोन मिथिया आङो मैया मा जादोंथाय आइदै उइदै होनबाय थादोंमोन आइमोना हस्पिटालावसो लाना थांदों हस्पिटालावसो दंहैयो न'आव रावबो गैया थांनाङा जाहानि न'आवहाय मा सोरांस्रिया हस्पिटालावसो दंहैयो मा जादों आयु न'खरनि मानसि जानानै खबर गैलाया नोङो मा जादों मा थादोंसो होनलायलायनो आइ हा न'खरनि मानसिसो दा आंलाय न'खरनि मानसि जादों होननानै आंथ' सोरांस्रिनि मोदोमाव नांथाबना थाफाग्रा आखा नङाना मा जादों मा थादों मिथिनो जिखुनु जाया उदै सादों थांदों आरो एसांखिनिखौ मिथिबाय दा खोन्थानो हाबाय दा आरोलाय मानोथो मा नांबावगौ नोंनोलाय एसेबां नायनो लुबैदोंबा अननाय दङबा थांनानै हस्पिटालाव खबर नायहैथां आंलाय मानोथो सोंदों गैलाहाय मा जादों मा थादों बेबा ना फिसाफोरसो जाबाय बायसिगोन दा थांनांसिगोनहाय आं हस्पिटालावनो नंमारगौ हा फिसा जामारसिगोनदां समाबो जाखाबायमोन बिनि आयै दायो एसेबां गोजान हस्पिटालाव माबायदि थांगोन जाहैखांलाय र' आं राजामोनखौनो लिंहरनोसै जमा थांना नायहैनोसै बाला एकदम बे लामायावसो बेखौबो लोगो मोनांगौ जाहैबायना आयु खोन्थाना होआबा गैलाहाय बियो साननायफ्रानो आंनि मोनसेबो जाफुंथाराहाय ओइ राजा बहा मा खालामदों नोंलाय दानो नैबे हस्पिटाल थांग्रा लामायाव फैलाय गोख्रै हिनजाव बायदि बहाबा थांनो बहाबा माबा मोनसे खालामनो होनबा रुआनो जोबा नामा नोंनि खुगायावहाय इमारजेन्सि जल्दि लोगो सानसे लाना फै हस्पिटाल लामायाव नै थांग्रा लामा गावनायाव दङ आङो जल्दि आयु दाबो सफैला बिसोरो
आयौ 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 बे ररिया माबायदि मानसिलै जानोबो खिनोबो हासुनोबो होस्लाबलाया लिंबाथाय लिंबाय हां खनसेनो फैजोबजानो लुबैखायोब्रा थौ माबो थाङो मा खोथा मा जादों सोर मा जादों बेफोरखौ दायो सोंबाय थानायनि खोन्थाबाय थानायनि सम गैया थौ थौ गोख्रैनो हस्पिटाल लाबोनो थाबायदो थौ राजा बा नोंना लोगोफोरा अट'मेटिक थाखायो नामा खबर हरनाय लोगो लोगो अबेनो खनखां लाना फैफागोन नोंलाय मिनिदोंसो साला बेसेबां हाखु दाखु खारबोनानै आंहा उदैयानो साजोब्बाय जोंहाबा जुमब्रा लागायनासो जागासिनोमोन साथामजों जमानो सेस गारना फैजोबनांबाय ओमफ्राय मा खोथा बुङासैबो जोंखौ हाखु दाखु लिंहरनानै औहाय बहा थाङोहाय मा खोथाहाय हाबाब सेंग्रा मानसियानो हाय हाय होनना रायलायो आरो बिदि सिख्लाफोरबायदि औहाय आब' आंना रायलायनाया बिदिनोखाहाय मिनिनानैसो थैगोनहाय नोंसोरजोंहाय दे गोख्रै थाबाय थाब सहैथारनांगौ सोरांस्रिया हस्पिटालावसो दंहैयोनो मा सोरांस्रिया हस्पिटालाव मा जादों दरे मा जादों सोरांस्रिया हो खारदो गोख्रै खारदो दासो खिथु अर नांदो नामा उदै सानानै हस्पिटालावसो दंहैयोनो मा जादों बेबा आं खारनो हालाहाय लासै थाबाय ओइ राजा हनै सासे थाबायनो हालानो बामैथार आं लाजियाहाय रावजोंबो बामजाया लासै थाबायबानो थांनो हागोन आङो सोरांस्रिखौलाय आङो दाखालिसो नुदोंमोन माथो उदै गिदिर जाखाबायमोन बिरुना गेब्रुसिगोनसो दां बेनिखायनोसो थांदों हस्पिटालाव जोंफोर सिख्ला सेंग्रा मानसियालाय मा खामहैनोसै अबेयावलाय मा खालामा बेखौ आं दङ थौ जल्दि थौ ओइ जिमिहाय आं गेजेराव थानोहाय आं जिङाव थाबोला गियो बेफोरबायदि अकस्मात इमारजेन्सि खोथा खोनाबा आं गियो उनाव थाहाय नोङो जिमि आं सिगाङाव थागोन आयैहाय मानसियानो माबायदिहाय बियोहाय थौ गिख' थौ ओइ राजा सोरांस्रिया फिसा गोदान मोनगोन ओमफ्राय जोङो जमा नाहैलायनानै आखाइ खालि थांथारनोसै होनबा जेबो गैला जोङो आखायाव फैसायानो थाइसेबो गैयाब्रा गावहाबो खोन्थायाखै फैसाखौनो लाबोफायाखै माबायदि जाबावगोन दालाय मा खालामबावनो नंगौथ' बोरै आखाइ खालि नायहैनो जोङो आयु देरहाया मालाय माब्लाबानो फिसा जालायसिगोन बा मालाय फिसा मोननायनि उनाव जोंखौथ' पात्ताखौनो होनाय नंखाथारला बियो सिगां एसेबां लोगो जायोमोन जोंजों हिनजाव मोनगासिनो जोंखौनो नांला बेनो लोगो जानो गेलेनोबो दालाय फिसा मोननानै जोंखौ सिनायैसो जास्राबावसिगोन दाहाय ना लोगोफोर औहाय मा नंमारगौहाय मा सिगां जोंजों पुतला गेलेनो जोंखौल' नांगौमोन बेनो बेमाराबो बोरै हिनजाव मोननानै मोजां जागारखोथाय बिनिया ना बेमारा हिनजाव फाग्लासोमोन नामाब्रा बेलानाय आयै मिनिनानै थैनोसै आं नोंसोरखौ आयदै माथोआबो हिनजावनि बायदि खोनासंनो मोजां गार डायलगखौबो स्लिप लाफा खारैजों ओंखाम हाबनाय बायदि बुंनो रोंथारो माथोहाय नोंसोरलाय दिनैसो खोनादों आं बेमाराबो हिनजावनि बेमार थालायलायो बे थायोहाय मा थायो हुवाफोरनिया हिनजाव बेमार थायोबा सिख्लाफोरनियाबोथ' हुवा बेमार थागौमोन ना आयु खोनाफेराखैहाय आङो बेबायदि बाथ्रा हा नोंसोरलाय मानोथो बेमार जानो रोङाखै होनबा सिख्लाफोरनि हिनजावफोरनि ओइ दनि डायलगसो होबाय थासिगोन ना थाब थांसिगोन आयु आं सोरांस्रिखौ अननो ओंखारथारबाय आयु थौ जल्दि थौ सोरांस्रियाबा मा अबस्था जानानै दङ बेसे रानथाव बाथाव आयै ओइ राजा मानोथो एसेबां हाखु दाखु जादों नोंलाय जोंहा दायो पार्टि बिनो साननांगौसो फिसा मोनलायसिगोन मालाय पार्टि दाबिनांगौहाय नोंहालाय मानोथो एसेबां गरम जाबाय थाखो ना गोदोनि गार्लफ्रेन्डखायनो देहायाव नांथारदों नामा नोङो अननो ओंखारोलै आङो अननो ओंखारो दाबो जोबोद अननो ओंखारो मानसिखौ नुबानो बिखाया खामजोबो आंनि आयै बेसेरा खम खस्थ' मोनदों बियो दायो बेनिखायनो नायनो लुबैथारदों आंखौ नुबाय बायोबा एसेसो गोजोनगोनदां थोद जाम्बा राजा हामाराय बिदि बुंबावनो नों बावलांदो सोरांस्रिखौ बावलांदो नोङो मालाय हाबा जाबाय बिमा जाबावसिगोन नोंखि दायो बेखौ हास्थायबा मोनबावो आरो अब्लाबोलै आं बेखौ अनबाय थायोलै अनबायबो थागोनलै ओइ लोगोफोरहाय खोनासंलाय आं थांनो बोरैबा मोनबायहाय मानो होनोब्ला आं बिसानि न'खरनि
अलंबारजोंहाय सिगां गोसो थोलायोमोन ना आयु आं नुबा आंहाबो बिखाया खामजोबगोनहाय अलंबारा बोरैबा फैबाय बायोबा आं थांलादांहाय नोंसोर थांदो लोगोफोर ओइ फाग्लि फाग्लाफोर नोंसोर बेबायदि गोदोनि एक्स गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड माबा माबि इदि होननानै फासायना थागोन नामा लोगोजों लोगो मदद होआबा सेंग्रा सिख्ला समावलाय बयहाबो गोसथोलायनाय थाखायो बयहाबो गारलायनाय जाखायो बिदि होननानै मा एगेन्सारना थागोन नामा रायलायलासिनो थागोन नामा मा नुबानो बिखा गुलुब गुलाब जालायलायलाय बारहो बेफोरखौ ज्राब ज्रुब गार थौ आंनि लोगोखौ नायहैनोसै थौ अब्लाबो हाय आब' दे गोसोफोरा एसे बोरैबा थाव नारिखलखौ जेरै सान्दुङाव दोनबा लाथा खानाया लासै गरमजों गलिलाङो बेबायदि जायोहाय आब' दे नोंहालाय गोसो थोनाय दंना गैया नों बुजिया नामा बेफोर बाथ्राखौ दंनायालाय दंहाय गोसथोनायालाय दङ अब्लाबो आं बारा पात्ता लायाहाय बेफोरखौ मोनलायनो गोनांबा मोनलायगोन मोनलायाबा मोनलाया आरो सानसेबाबोथ' हाबा जाखागोन सोरजोंबाबाबो बेफोरखौ माथा मारिबाय थाया थौ जलि सोरांसिनि खाथियाव सहैनोसै थौ हाबाब आब' दे रावखौबो नुफेराखै आङो लोगोनि थाखाय एसेबां थै गरम जानाय आं नोंखौल' नुबाय गावनि लोगोखौ मानो गावनि न'खरनि मानसि बायदि एसेबां हांखुर जाथारखो नोंलाय मा न'खरनि मानसिबाल' मानसि हांखुर जानांगौ नामा गासिबो लोगो गासिबो न'खरनि मानसि आंनि सिनायथि मानियानो आंनि न'खरनि मानसि लोगोजों लोगो मदद होलायाबा मा जानाय समावल' हेपि समावल' रंजाहैफागोन नामा जाफाहैफागोन नामा दुखु समावबो सहाय होनो रोङाब्ला कारेक्ट बाथ्रा नोंसोर रायलायबाय थागोन ना खारगोनब्रा जलि थौ मादै मोना दिनै जोंनि न'आव बोरै थफ्रा थुमफ्रि नुजाफैखो फैफेरालाय दिनै न'आव रावबो गैया गासैबो हस्पिटालावसो थांजोबदों हस्पिटालाव थांजोबदों माने सोर मा जादों हस्पिटालाव थांजोबनो माबा जोंहा बाजैया जुनु मुनु लाबोसिगोन ना बेनिखायनो हस्पिटालाव थांजोबदों जुनु मुनु लायनो ओइ लावगि मा जुनु मुनु लायनो जाखोहाय जानोहाय मा जुनु मुनु लायनो जाखो सोर बेलाय जुनु मुनुआलाय सोरहानि मा जायो आरो मानो लाबोनो नागिरदों हाबा बुजिथारालै बिसोरबो हिनजाव मानसि जानानै जुनु मुनुब्रा नाना लुलु पुलु गोरलै गथ'खौ जुनु मुनु होनना बुङो मानसिनि नाम होनाखै आङो जुनु मुनु अननानै बुंदों जाहा जुनु मुनु लायनो थांसिगोन ना आगै फिसा लायनो थांसिगोन बाजै सोरांस्रिनि ए बिदिसो जोंहा आरो जुनु मुनु होननायखायनो सोरबा मानसिनि नामसो दां बेखौ लायनो थांदों सानदों आरो मा आयु होमबालाय मोजां खबरथ' होमबा न'आव रावबो गैयाना ओइ फेथें आयं फेथें नै आयं फैदोंदां नै फैबायदां र'रां थांसै नायहैनोसै आं नै माथो आगै लावगि जासुलि मोनसे दंफैलाय मा खौरां नङा मादैमोन जेबो खौरां गैया जोङो एसे नोंसानाव फैसा मोनथ'गोनदां नांगौ जानायलाय एसे खबरसो लानो फैदोंमोन ए नंगौ नामा जोंहा रावबोआनो गैया जोंहा बिहामजोआ सम सफैबायना गासिबो हस्पिटालावसो दंहैजोबो ओमफ्राय नै हाखु दाखु मैया बिहामजोखौ लांनायावनो थाइसेबो फैसा लांफानो रोङाखै बेखौनो लांफैब्रबनो होननानैसो फैदों आङो हा आगैमोन फैसायालाय गैया न'आव दङ बाराबो गैया एसेल' दङ हरनोथ' हागौमोन नै जोंहाबो दायो न'खराव बिपद जाबाय थाखा फैसा नांदेरगोनसो जानो हानाय बोरैबा गाज्रि मोनाब्ला फैसाखौ मोनलांथ'लामोन नामाथाय आगैमोन दे जेबो नङा दे जोंबोथ' मिथियामोन नालाय बेबायदि जादों होननानै औ बिदि समावलाय थाखा फैसा नांखागोन आरो जोंलाय मानोथो लांबावनो नांला दे जों बहाबा नागिरनानै माबा मोनसे बेबस्था खालामसिगोन पार्टि जाहोनांसिगोनहाय जों हले गाबोन फैफिनखागोन मालाय नोंसासो फिसौ मोनलायसिगोन आयु ओमफ्राय मोनबाय ना मोनथ'वाखै मा खबरफोरालाय नर्मेल ना सिजारिन जानो गोनां गैथ'वा खबर मोनथ'वाखै दाबो लांनानै मानसियानो सिरियास जाथारबाय लांग'नो एकदम मानसियानो हुसानो गैला डाइरेक्ट रुम सिङाव सोनानै दोनहैबाय ओमफ्राय डक्टरा माथो दाबोसिम जेबो खबर होफैथ'वाखै आंनि बिहामजोनि खाफालनि लिरनायाबा मा नर्मेलावनो हामसिगोन ना सिजारिनसो खालामनांगोन इसोरासो मिथिसिगौ नर्मेलाव जायोबालाय मोजां जागौमोन आंनि बिहामजोनि खाफालनि लिरनायाबा मा दङ गावनि खाफालनि लिरनाय बायदि जालांसिगोन आरो दे जियानो जाथों मोजाङैल' हामथोंसै आंनि बिहामजोआ दे सिन्था खालामनो नांथारा फिसौखौल' मोनग्रोनो हो फिसौखौ मोनबानो पार्टि होथारगोन ओमफ्राय बिहामजो सासेयालाय गैथ'वा नामा दाबो जेबो खबर गैथ'वा माथो दाबोसिम जेबो खबर गैथ'वा बिहा उनफ्राव लासै जाया बियो ना लाथ'वाखैसो ना मा
हाबा जानानै बारा गोबाव थाजायाहाय थाब स्रां स्रुं खांना लानानै फेदेरना लाबा गावनिनो स्र' जायो दा नंगौ नंनायालाय बाथ्राया गावसोरबा मा सानदों दे आदैमोन नोंसोरो जिरायथ' आंहा लेट जागोन दे फैसाखौ लानानै थांनोसै आङो नोंसोर जिरायथ' पेटेना साहा फुदुंनानै होफैथोंसै दे जागोन दे नों थांदो थां ओइ लावगि बिमाया खामब्रेमब्रेम फिसायाबो बिमा बायदि जाना फैबा गैलाहाय आसा खालामनाया बिसोरनि बिदिनो जाखागोन बायदि मोनदों आङो हौवासा जाबाथ' बिफा बायदि बेमारि जायाबानो जाबाय आरो हिन्जावसा जायोबा बिमा बायदि खामब्रें जाना फैयाबानो जाबाय सेस आंथ' बिदिसो सानखादों औ आंबो बेखौनो सन्देह नांदों बिफा जाबा बिफा बायदि बेमारि लरग'ग' जाया बे आरो हिन्जावसा जायोबालाय बिमा बायदि जागोन आरो बे मा मोजां जानोसै बिसोरनि फिसायालाय सिरि थादो खोनाफैगोन इसोर आयै थाखा फैसा सना रुफा गैला माथो गोमाजोब्बाय मा जाजोबखो न'आवनो दंना गैयामोन न'खौ नायदोंना नाया सना रुफा मोनसेबो गैला थाखा फैसा गैला आंनि बेगानो गैला आयै मा जाखो सोर खावनानै लांखो नि सना रुफाखौ आं फिसौनि थाखाय थि आरि दोनखोमानाय थाखा फैसा सना रुफाया गैला गोमाजोब्बाय आयै जोंखौसो खावबाय सानबायदांहाय थौदो थांसैथ' दे मादैमोन थांनोसै जोङो फेथें नों मानो न'आव थानानैबो नायासै सनाफोरा मोनसेबो गैला गोमाजोब्बाय मा होनदों आयं सना रुफा गैला थाखा फैसा गैला आया आंथ' न'आवनो दङमोन दा हो आरो बिसोर सानै जिरायनाय हिन्जावाबोथ' आं नुनायावथ' जेरावबो थाङाखैमोन बेयावनो जिरायना दंमोन मानो नायासै नोङो फेथें न'खौ मानो नायासै गैला थाखा फैसा थाइसेबो गैला आयं आं बाजै सासेखौसो साबि होनाय खोनागासिनोमोन बेसो माबा मोनसे खालामखादोंदां न'बो गैया मानसिया हे सोर मा खालामबावनांगौ दायो बे हामजाबो बे अबस्था थाखा फैसा नांगौ समावसो थाखा फैसा सना रुफा गोमाजोब्बाय आफा मा जाखो दाबो माथो गथ'खौनो गाबनाय खोनाया गथ'नि गाबनायखौनो खोनाफैया माथो दाबो मा जाखो माथो दाबो खबर सफैया आफा आं सोरांस्रिखौसो नायनो लुबैदों आं आफा धनजहम फिसौफोर धनजहम एसेबां गोरलै नङा सासे गथ' जोनोम होनाया धनजहम गासैबो थिग जाजोबगोन हनै डक्टर बाबु फैबाय र' सोंनि आं डक्टर माब्रै जाखो बिहामजोआ माब्रै दङ आरो फिसौआ माथो फिसौनि माथो दाबो खोनायाखै डक्टर माब्रै जाखो न'खरनि बिगोमा गारजेना सोर जेसेबां दं बेयाव जों गासैबो न'खरनि गारजेन बुंदोल' मा जाखो दुखुनांथाव बाथ्रा मा जाखो मा दुखुनांथाव बाथ्रा सोरांस्रिया थिगैनो दङ ना मानसिया जोबोद लोरबां थैबो नांगोन आरो सिजारिंसो जागोन सिजारिं